किचन गार्डेननि फार्स्ट किउकाम्बार थाइबें होनना बुङो बेखौ थाइबें जाजेननायनोसै ने नैबे जाबाय फानलु थब्रा मोनजासिगोन बेखौबो बिबार बारबाय दा जेब्ला फिथाइ थायगोन अब्ला देखायदिनि गाव गावबागाव आदा बुगाव ओंखायनो गावनि बारिखौ गाव थि खालामनांगौ गावनि बारिखौ गावनियावनो बाउन्डारि सिङावनो थानाय खालामाब्ला मालायनियावलाय मानोथो जाहोनो नङा होमबा नैबे जाहैबाय भिन्दि दंफां फिथाइया थाइसिगोन बोथोरा जोबोद गाज्रि खालामदों गेजेर ससेयावहाय गोबां अखा हानायनि जाउनावहाय माने बारा देरख'नो हादिया अब्लाबो मोनजासिगोन होननानै एसे आसा फारिदों बेफोर जाहैबाय मैथा गोजा and then that's what we call मैथा बांगाल ओमफ्राय मा होनोमोनलाय जोंहा बेखौहाय बिटार माबा होनना बुङोमोन बाट जोंहा बर'नि मा होनो केरेला तिता केरेला ओमफ्राय नैबे जाहैबाय लेस्रा होनना बुङो गोबां माने मानसिफ्रानो बाट जोंनाथ' बर'निया बर' सबाइ बिमा होनना बुंखायो नैबे जाहैबाय जोगोनार सोरबा सोरबा लाव होननानैबो बुङो बर'आनोथ' बर'खासै जोगोनारबानो बाव अमाजों दाउजों हं